खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव जोंजों लोगोसे दङ मानगोनां जितेन्द्र नाथ बर' बिथाङा दङ। बिथाङा आथियाबारि बिद्या मन्दिर हायार सेकेन्डारि फरायसालियाव बिथाङा एसिस्टेन्ट टिचार हिसाबै खामानि मावो। बिथाङा साइन्स आरो मेथ्सनि बिथाङा फोरोंगिरि। बिथांखौ जोङो दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव लिंना लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय बावैसो 2020 मायथाइनि साइन्स आयदानि कुइसन पेपारनि सायाव जोङो बिथांखौ सावरायनो थाखाय लिंनानै लाबोदों। अब्ला गिबियावनो जोङो सार बिथांखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायग्रोनानै लाबाय। खुलुमबाय। अब्ला फैदो जोङो डाइरेक्ट थांगोन दिनैनि जों कुइसन पेपाराव। अब्ला गिबि कुइसन नाम्बारखौ आं लाबाय। 1 नम्बराव दङ, आं कुइसनखौ फरायथिनानै होदों सारनि थाखाय। बेयाव दङ सडियाम हाइड्रक्साइड गलिलाव मोनसेनि GmL खौ हाइड्रक्लरिक एसिड गलिलाव मोनसेनि 8 ml आ आबुङै मडला जाहोयो। बेनि उनाव दङ जुदि जों एखे सडियाम हाइड्रक्साइड गलिलावनि 20 मिलिलिटार लायो अब्ला बेखौ मडला खालामनो गोनां जानाय HCl गलिलावनि सिगांनि बादि एखे गलिलाव बिबाङा जागोन। बेयाव अप्शन दङ, मोनब्रै दङ। 1 नम्बराव 4 ml दङ, 2 नम्बराव 8 ml दङ आरो 3 नम्बराव 0 ml दङ आरो बेनि उनाव दङ 4 नम्बराव 12 मिलिलिटार दङ। अब्ला सार बिथांखौ जों मोनथिनो नागिरगोन आसलते बे 1 नं सोंथिनि फिननाया मा जागोन? बेयो बेनि फिननाया 3 नम्बर जितु 3 नम्बर 16 मिलिलिटार जागोन। दा आं सार नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरो आसलते 0 ml आ मानो जायो आसलते? मानो बेनि आन्सार जायो, गुबुना मानो जाया? बेवहाय थारमाने होखानाय दङ मा सडियाम हाइड्रक्साइड गलिलाव मोनसेनि 10 मिलिलिटार गलिलावआ आबुङै मा जायो होनना बुंदों, मडला जायो। मडला खालामनो हागौ 8 मिलिमिटार हाइड्रक्लरिक एसिडखौ, नङा होमबा? आरो इयाव माबायावनो गलिलावआवनो 20 नि बाथ्रा बुंदों, 20 सडियाम हाइड्रक्साइड। होमबा इनि फाननै 8 नि 8 into 2 equal 16। कारेक्ट। अब्ला फरायसा नोंथांमोना निश्चय मोनथिबाय सार बिथाङा बेनि आन्सारखौ थामहिनबा 0 मिलिलिटारा थार होननानै बिथाङा बुंबाय आरो जाहोनखौबो निश्चय नोंथांमोना बुजिबाय। दा आङो नैथि कुइसनाव थांनो सानदों। नैथि कुइसनाव दङ जोंहा नैबेयो सोरनि एवग्रा सारायखौ माराम जानायनिफ्राय होबथानायाव गाहायनि माबे आदबा साबजाथाव होननानै बुंदों। दा अपसनखौ आं नोंथांमोननि सेराव लाखिनो नागिरदों, सारनि सेरावबो लाखिगोन। अपसनाव मा दोङो? 1 नम्बर अपसनाव दङ बेवहाय ग्रीस बाहायनाय दोङो, 2 नम्बर दङ गाब फोननाय दोङो सार। बेनि उनाव दङ जोंहा जिंक थोरफो होनाय होननानै दङ आरो 4 नम्बर दङ जोंहा गोजौनि गासैबो होननानै बुंदों, अल अफ दिस अबव। दा बेनि बबे मोनसेया सार कारेक्ट जायो? सोंनाया मामोन? सोंनाया होनदोंबा जे माराम जाहोनायखौ होबथानायनि बयनिख्रुइ साबजाथाव मोनसे माबाया मा? बेखौ होनदों आरो इयाव अपसन मोनब्रै होखानाय दोङो। मोनब्रै होनाय दङ बेवहाय। गिबियाव ग्रीस बाहायनाय, नैथियाव दङ बे गाब फोननाय दङ, बेनि उनाव थामथियाव दङ जिंक थोरफो होनाय दङ आरो ब्रैथियाव दङ गासैबो। इयाव 3 नम्बर जितु जिंकनि थोरफो होनाय इ जागोन। आচ্ছা, बेवहाय सार गुबुना मानो जाया? जे ग्रीस बाहायनायजोंबोथ' जोङो माराम जाहोनायखौ जों होबथानो हायो। बिजाबाव दङ अबयसे लिरनाय। बिजाबाव मा होनना दङ, ग्रीस बाहायनाबो माराम जानायनिफ्राय होबथानो हागौ। खिन्थु बेवहाय होखानाय दङ माबानि सोरनि तावा होननानै बुंदों। सोरनि तावा माने रुटि बानायग्रा, थारमाने पेन होनना बुंनाय जे साराय होननानै बुङो। इ सारायखौ जुदि जोङो सारायाव ग्रीस बाहायोब्ला इथ' बिस मुवा मोनसे सोमजिगोन। गतिके इखौ जोङो मा खालामनो हाया, बाहायनो हाया। खारन जोङो तावानि बाथ्रा बुंदोंथ', गतिके इयाव जानाय जिनिसफोरखौथ' जोङो ग्रीस गाब फोना, ग्रीस फोना, बेखायनो बियो जाया आसलते। जाथावथाव बिजाबाव दङ, खिन्थु बिजाबाव माबायदि दङ, माराम जानायनिफ्राय होबथानो ग्रीसबो बाहायनाय जायो। खिन्थु इयाव हमखानाय दङ संनायनि बेला दङ इयाव। बेखायनो गथ'फोरा इयाव कनफिउजन जानो हागौ, एन्सारा देखुन इबो जायो होननानै। खिन्थु आसलते इयाव जानायनि तावानि बाथ्रा, संग्रानि जानाय नङा, संग्रा मुवा जाग्रा मुवा संनायनि जितु तावा इ बाथ्राखौसो बुंदों। आरो बेवहाय जोङो गाब फोननाबो जोङो मा खालामनो हागौ, माराम जानायखौ होयो। खिन्थु इयाव दहायनि बायसा आं बुंनाय बायसा मा बोले जिहेतु जोङो एवग्रा बा तावाखौ बुंदों, बेयावबो गाब होनोब्ला इ गाबाथ' मा जागोन, एवोब्ला इथ' आरो रिएक्सन जाहैगोन। बेखायनो इखौबो जों बाहायनो हाया। बेखायनो 3 नम्बर जितु जिंकनि थोरबो कारेक्ट जागोन।
अब्ला फरायसा नोंथांमोना निश्चय मिथिनानै मोनबाय जे 2 नम्बर सोंथिनि जितु अपसन बे अपसन आसलते बे थामथि अपसन थामहिनबा बेवहाय दङ जिंनि थोरफो होनाय बेयो कारेक्ट होननानै सार बिथां बुंबाय तो सार बिथांखौ जोङो थामथि कुइसनखौ सोंनायनि आगोल सारनिफ्राय जों एसे गुबुन खोथा मोनथिना लानो नागिरदों सार बिथाङा दासिम आथियाबारि बिद्या मन्दिर बे हायर सेकेन्डारि स्कुलाव बिथाङा फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दं आरो लोगोसे बड'लेण्ड खौरां गासै नायगिरि नोंथांमोना फोरमायनो नागिरो सार बिथाङा जितु HSLC नि जितु साइन्सनि जितु आनसार स्क्रिप्ट बे आनसार स्क्रिप्टखौ बिथाङा माने इभालुएसन खालामनायाव बिथाङा हेड एग्जामिनार बेनि जा गाहाय आरो तो जों नोंथाङा मोनथिनो नागिरगोन आसलते नोंथाङा बे हेड एग्जामिनार हिसाबै नोंथाङा खामानि मावनाया बेसेसो सम जागोन आच्छा हेड एग्जामिनार हिसाबै साइन्सनि जानाया आं मथा-मथि दिनैनिफ्राय बे बोसोरनिफ्राय 10 बोसोरनि आगोलनो नायबोखायो 10 बोसोर आगोलनो मावदों आच्छा आं 85 निफ्रायनो एग्जामिनार जादों आच्छा बे समायाव एग्जामिनार जायो सोलाय-सोल' खालामनानै स्कुटि नायजाबो जाना खालामनो होदोंमोन आरो स्कुटिनि खालामनोबो होदोंमोन ताब्ला देग्लाय सारा बे हेड एग्जामिनार हिसाबै नोंथाङा देग्लाय बहि इभालुएसन खालामदों नामा इभालुएसन माने एबार जोंनि बरमा जितु जनाव याव साइन्सनि एन्सार स्क्रिप्ट फैथ'वाखै होननानै बुंदों दासिम बर्तमान लिंहरथ'वाखै आरो आंखौ जुदि लिंहरोब्ला बिथांमोना थांगोन आरो अब्ला सार बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे माने सासे गोग्गाथाव सासे सुबुं खारन बिथाङा दिनैसिम माने 10 बोसोर बे बहि नायनाय खामानिखौ बिथाङा मावगासिनो दङ दानिया फैदो जोङो कुइसन पेपाराव थांदोंनि जों थामथि कुइसनखौ जोङो लागोनि आरो बे थामथि कुइसन बे 1 नम्बर कुइसना ओरैबायदिहाय दङ दा मोनसे गुन्द्रासानि इलेक्ट्रनारि रां सारनाया जाबाय नामदो 2,8,7 बेनि उनाव दंहाय नोङो गाहायनि गुदिमुवाफोरनि माबेजों बेनि रासायनारि माने गोरोबलायनाय थागोन नामदो बेयाव बेन्दोङाव लिरबोदों बेन्दोङाव गुन्द्रासानि अनजिमाफोरखौ होनाय जादों आं सारनो अपसनखौ लाखिदों बेबायदि 1 नम्बराव दङ नाइट्रोजेन N दङ सार बेनि गुन्द्रासानि अनजिमाखौ 7 होदो सार बेनि उनाव 2 नम्बराव दङ बे फ्लुरिन होदो F बे गुन्द्रासा अनजिमाया 9 होदों बेनि उनाव थामथियाव दङ जोंना फस्फरास माने P आरो बेनि गुन्द्रासा अनजिमाखौ 15 होदों आरो ब्रैथियाव होदों सार आर्गन होदो AR बेनि गुन्द्रासा अनजिमाखौ 18 होदो दानिया सार नोंथाङा जों मोनथिनो नागिरगोन आसले कारेक्ट आन्सारा बबे जामारगोन बेवहाय जितु मोनसे गुदिमुवानि इलेक्ट्रनारि साजायनाय होखानाय दङ 2, 4, 8 आरो 7 थारमाने बाहेरा खलबाव जिहेतु इया अबजेक्ट बाय 7 दङ गतिके जों फिननायाव जे 2 नाम्बार फ्लुरिन F जिहेतु नायनो होखानाय दङ इ जागोन मानो होनब्ला इयाव इखौ जोङो जुदि इलेक्ट्रनारि साजायोब्ला 2 फुट 7 कारण बाहेरा खलबा इयाबो 7 जाबाय ओइ होखानायाबो 7 दङ बेखायनो इजों गोरोबगोन कारण दा बुंनो थाङोब्ला इया हेलोजेन ग्रुपआव गोलैयो आरो क्लरिन ब्रमिन आयडिन दा बेबायदि कुइसनखौ सार जे फरायसाफोरा माने खनसे लागेदोनो हानो थाखाय सार नोंथाङा मा बोद्दि होगोन मा टेकनिक होगोन सार आसलते बेखौ माबोरै डिल खालामनांगोन इखौ इलेक्ट्रनिक साजायनायखौ किन्तु रोंनांगोन आरो दा जोङो D नम्बर कुइसनाव जों थांनो नागिरदों D नम्बर कुइसनाव मा दङ सार नाम फरायथिनानै होदों दा D नम्बराव दङ जोंना बारनाङि जिबि हां लानाय जाथाया जायो अपसन दङ जोंना मोनब्रै दङ मोनसे A नम्बर 1 नम्बर अपसनाव दङ जों माइटोकन्ड्रियायाव होनना बुंदों 2 नम्बराव दङ क्ल'र'प्लास्टआव 3 नम्बराव होनदो बेयो जाबा जिबख्रि मिरुआव आरो 4 नम्बराव होनदो बेयो जिबख्रि रन्दैयाव जायो होनना बुंदों खनसे बुंबोदो कुइसनखौ बारनाङि जिबि हां लानाया बबेयाव जायो होनना बुंदो तो अपसनखौ आं सारनो होखाबाय बबे मोनसेया कारेक्ट जागोन बायदि बेवहाय जितु 4 नम्बर अपसन जिबख्रि रन्दै साइटोप्लाज्म इंराजियाव साइटोप्लाज्म बे फिननाया जागोन आच्छा सार मानो बे जाया आसलते बारनाङि जिबि हां लानाया मानो आसलते साइटोप्लाज्मआव जायो होननानै आच्छा बार जिबि हां नाङियाव तारमाने जेराव जोङो अक्सिजेन तारमाने गोनांथि गैया बेखायनो जोङो उइदाउट एक्सचेन्ज अफ अक्सिजेन बेखायनो जोङो बार जिबि हां लानाय बा बार नाङि जिबि हां लानाय होननानै बुङो आरो गतिके बेवहाय इस्टआव जायो तारमाने साइटोप्लाज्मआव जायो अब्ला फरायसा बिथांमोना निश्चय मोनथिबाय D नम्बरनि आन्सारा बेयो 4 नम्बरा जायो बे साइटोप्लाज्म जायो होननानै सार बिथाङा बुंबाय जिबख्रि रन्दैयाव जायो
दा जोङो बेनि उनाव इ नाम्बार कुइसन दङ नाथाय बेनि आगोल सार बिथांबा जों गुबुन मोनसे जोङो माने बाथ्रा मोनथिनानै लानो नागिरगोन आচ্ছা सारा ओरैनो दा साइन्स साबजेक्टखौ लायो होननानै बुंदों सारा मोनसे ओरैबायदि जोंनि फरायसा लोगो बिथांमोननो मोनसे टेकनिक होनांगौ सार साइन्सआव आसलते बोरै पास खालामनो हायो माने खायसे एभारेज गथ'फोर थायो बिसोरो एकदम माने साइन्सखौ अनलि पास खालामनोल' मा खालामनाया मोजां आচ্ছা बेखौ मोनथिनो नागिरदों सारनिफ्राय साइन्स साबजेक्टखौथ' मेथ्सआनो जा साइन्सआनो जा आसलते जों गासैबो गोरा होननानै गोब्राब सानो आरो थ' साइन्सखौ आसलते थरलि जुदि फरायबाय थायोबा फरायसाफोरा जोंनि फोरोंगिरिया जि रखम फोरोंलाङो गावसोर जुदि मोजाङै थारमाने गोसो होनानै जुदि खोनासङोब्ला न'आव थांना जुदि बेखौनो रिपिट खालामहैयोब्ला आसलते पास खालामनो जेबो गोरा जाया नङाबा लिंक गैया जाहैयो जों मा फोरोंदों इ जुदि अलपबो थांना न'आव अलप जुदि नायाब्ला इया जेबो गोसोआव थाया नायफिनबा आरो उनाव नायफिनबा इया गोदान जाफिनो जे फोरोंगिरिफोरा बेबायदि खामानि होनो हायो नामा जे फरायसाफोरनो जे उमुक उमुकखौ फराय अब्लानो माने मिनिमाम 30 मार्क्सखौ मोननायनि चान्स थायो बेबायदि माबाफोर राहा दङ नामा आচ্ছা इ बुंनाया आसलते आंनि साननाय मथेदो दे आंनि साननाय मथेबा इ जेखौ जों बासिना होगोन सायख'ना होगोन जुदि इनि फैयाब्ला आচ্ছা बेनि फैयाब्ला होमबा गथ'आ आन्दायगोन गतिके आं खिन्थु ओरैहाय साना आंनि मथेबा मा गासै माबाखौनो आइडियाखौनो थरलि फरायना लानाया मोजां अब्ला फरायसा लोगो नोंथांमोन आरो लोगोसे फरायसाफोरनि बिगोमा नोंथांमोना निश्चय बुजि मोनबाय जे सासे फरायसाखौ बा मेट्रिक आनजादाव साइन्स साबजेक्टआव पास खालामहोनायनि राहाखौ सार बिथाङा बुंबाय जे बिजाबखौ जोङो थारलि फरायनो नांगौ नेक्स्ट कुइसना जोंना इ नाम्बार कुइसन इ नाम्बाराव मा कुइसन दङ जों बेखौ फरायनो हागोन आं सारनि थाखाय सार कुइसना ओरैबायदि होनदों गाहायनि माबे रोखोम बेराम थाइरस्किन हर्मन आरजाथाव बिबाङाव जिरिनि थाखाय जायो तो बेवहाय ए नम्बराव होदों बेरि होदों दा बि नम्बराव सरि 2 नम्बराव होदों जोंना गयटार होदों बे गोलोन्दै बर'आव बेनि उनाव 3 नम्बराव होदों सार बे डायेबेटिस होदों आरो 4 नम्बराव होदों डवार्फिजम होदों थामहिनबा बावनांसा दा सार बबे मोनसे आसलते आनसारा कारेक्ट जायो बेखौ सारनिफ्राय जों मिथिनो नागिरगोन थाइरक्सिना जिहेतु निजराया होननानै बुंदोंना खम जायो जिरायनाया खम जायो खम जायोबा इयाव गयटार जितु गोलोन्दै इ बेरामा जायो सर गोलोन्दै होनोब्ला आसलते जोंनि बडिनि बबे मोनसे पार्टआ आसलते इयो थाइरक्सिन जिहेतु थाइरड ग्लेन्ड जोंनि गोन्नाखै मोनसे थाइरड ग्लेन्ड होननाय दङ थाइरड ग्लेन्डआव इयो थाइरक्सिन होननाय हर्मन निजरायो जिरियो आरो माबाया हर्मना जुदि एकदम खम जायोब्ला खमै जिरियोब्ला इ बे गयटार गोलोन्दै बेरामा जायो जायनि थाखाय बे बेरामखौ जोङो होबथानो होनबा आयडिन गोनां जानो गोनां जायो जेरै संख्रि जेरै गोन्नाया बुयो जि जों नुयोना सोरनिबा गोन्ना बुनाय थिग इ गोलोन्दै बेराम थारमाने थाइरक्सिन हर्मननि आंखालनि थाखाय जायो आरो अब्ला सार बिथाङा जोंनो इ नाम्बारनि सोंथिनि फिननायखौ होबाय स फरायसा लोगो नोंथांमोना निश्चय बुजिबाय बेनि फिननाया 2 नाम्बारा जायो थामहिनबा गयटार थामहिनबा गोलोन्दै बे बेरामा जायो माने थाइरस्किन हर्मन जितु जिरिनाया खम जायोब्ला बेयो जायो होनना जोङो नेक्स्ट एफ नाम्बार जों सोंथियाव थांनो नागिरगोन सारनि थाखाय आं फरायनो हादों एफ नाम्बार कुइसना सार ओरै दङ जुदि जिनारि दाथाय गोजौ ब्रेकेटआव केपिटेल टि मोननै दङ आरो गाहाय याव ब्रेकेटआव दङ स्मल टि मोननै दङ गोनां बिफांनि गेजेराव जुदि जोलैजाब जाहोनाय जायो अब्ला उननि समाव जों मा रोखोमनि बिफां मोनगोन अब्ला सार आङो बे अपसनखौ लाखिनो सानबाय सारनि सेराव बे से नम्बर अपसनाव दङ गोजौ केपिटेल टि आरो गाहाय स्मल टि मोननैबो रोखोमनि नाम दं से नम्बराव 2 नम्बराव होनदों मा अनलि टल बेनिफ्राय खालि गोजौल' आरो 3 नम्बराव होनदों सार only dwarf होननानै बुंदों खालि गाहायल' आरो 2 नम्बराव होदों none of the above होदों बेनिफ्राय गोजौनि मोनसेबो नङा सार नोंथाङा जों मोनथिनो नागिरगोन आसलते कारेक्ट आन्सारा मा जागोन केपिटेल टि गोजौ आरो गाहाय जोलैजाब खालामनाय जादों जिहेतु स्मल टि आरो इयो गासैबो मा जागोन गोजौआनो जागोन गासैबो गोजौ जागोन दा बेनि रहस्यआ मा सार बेनि आसल माबाया मा इनि रहस्यखौ बुंनो थाङोब्ला दा माने
अलप गोलाव जायो देसन मेन्डेला जिहेतु आनजाद खालामना बुंदोंमोन आनजाद इनि माबाखौ दाथ' एसे इयाव सावरायजाया नङा होमबा थारमाने केपिटेलिटी होननाय गोजौ लाइफांनि जितु केरेक्टार डमिनेन्ट जाना थायो माने गादबग्रा गादबग्रा गाहायखौ गादबना दोनो बेखायनो गासैबो गोजौ जाजोबो only गासिबो माने only गोजौ जायो माने फर्स्ट जेनेरेशन F1 जेनेरेशन अब्ला फरायसा लोगो नोंथांमोना निश्चय बुजिबाय F नाम्बारनि जितु कुइसननि आन्सारा ओरैबायदिमोन only गोजौल' जायो तो नोंथांमोना जाहोनखौबो मिथिबाय निश्चय सार बिथाङा बुजायना होबाय दानिया जोङो नेक्स्ट कुइसनाव थांनाय आगोल सार बिथांखौ जोङो फंनैसो कुइसन सोंबावनो सानदों सार सासे फरायसा जुदि साइन्स आयदायाव जुदि 100 नि मादाव जुदि 100 लाखिनो लुबैयो बा 90 नि आप गोजौ लाखिनो लुबैयो तो बे फरायसा माबायदि फरायनायखौ नोंथाङा दिहा होगोन आच्छा साइन्सआवनो जा बा गुबुन साबजेक्टआवनो जा गासैयावबो जुदि मोजां नम्बर मोननो नागिरब्ला 100 नि भितराव 100 बा 100 नङाबाबो 90 आप मोननो नांगौब्ला मेन बाथ्राया जाबाय मा बिजाबखौ गावनि जितु टेक्सटबुकखौ गासैखौबो एलुएला फरायजोबनो नांगौ मोनफ्रोमबो टपिक्सखौ इयाव मावखान्थि खालामखानायबो थायो बा होखानायबो थायो ए बक्सनि भितराव कुइसन थायो इनिबो थायो एक्टिभिटिसबो थायो इ गासैखौबो जुदि नायजोबोब्ला होमबा बि फरायसाया 90 नि एबभ मोननाय सम्भावना मोनगोन आरो आंनि साननायाव लोगोसे आङो इयाव रेफारेन्स बुकनिबो बाथ्रा बुंनो नागिरो रेफारेन्स बुक जोंनि बर' मिडियामावबो एसे गैया एसे आं माबा मा होनना बुङो इंलिश मिडियामनिसो आंबो रेफारेन्स आरो बा एसामिस मिडियामनि रेफारेन्स बुक लानानै आं माब्लाबा नायो खारन जितु जोंनि टेक्सटबुक इ टेक्सटबुकआव तारमाने मा हिसाबै दं मिथिगोना बिजाबखौ नोंथाङाबो मिथिगौ मा इयाव किसुमान बाथ्राया मा गैया सुंद'यल' लिरना दोनदों क्लियार गैया होमबा डेफिनिशनबो जों मोननो थाङा बुंनो थाङोब्ला इखौ आसलते फरायसाफोरनो मोजाङै फोरोंनांगौब्ला रेफारेन्स बुक लानानै टिचारा नायनो गोनां जायो आरो न'आव होमबासो मोजाङै क्लियार होनो हागोन आरो सारा जिहते 10 बोसोर माने इभ्यालुएसन खामानिखौ नोंथाङा एज ए हेड एग्जामिनार हिसाबै मावफुंबाय दङ तो नोंथाङा बे इभ्यालुएसन खामानिखौ रेफारेन्स हिसाबै लानानै जे गथ'फोरा मायाव आसलते बांसिन माने गोरोन्थि खालामो 90 नि आबमोननि गथ'फोरा माने मोनगौमोन बिसोरो नाथाय माबायदियाव बिथांमोना माने गोरोन्थि खालामो नोंथाङा सानो आरो नोंथाङा रोंमोनदांथिनिफ्राय मा बुंगोन सार बाय'लजि चेप्टाराव जितु लिरो इयाव एसे कारेक्टआनो जायो प्राय जायोआनो कारेक्ट जायो बिखेखै केमिस्ट्रि आरो फिजिक्सनि सानखान्थि जितु थायो इयाव एसे पाजुल जायो गथ'फोरा केमिस्ट्रि आरो फिजिक्सनि बेखायनो आं सानो मा बेयावबो फरायसाफोरा मथथे डेइलि बेयाव जितु माबा दङ होखानाय सानखान्थि दङ इफोरखौ खालामनो नांगौ आरो एक्सारसाइज प्रेक्टिस खालामबाय थानो नांगौ आरो होमबा खोथा गैया आरो अब्ला फरायसा लोगो नोंथांमोना निश्चय बुजिबाय जों आसलते माब्रै 90 नि आप माने जों मार्क्स मोननो हायो बा 100 आव 100 जों मोननो हायो बेनि उनावहाय जों कुइसनाव फैफिनबाय जों नेक्स्ट कुइसन दङ जोंनिया जि नाम्बार कुइसन दङ जों जि नाम्बार कुइसनाव जों थांनो नाजागोन जोबोद फिसा फिसा हांखोफोरखौ फरायनो थाखाय गाहायाव होनाय नों माबे रोखोमनि लेन्सखौ बाहायनो सानो तो ऑप्शनखौ सारनि सिगाङाव दोनदो से नाम्बार ऑप्शनाव दङ 50 सेन्टिमिटार फोकास जानथायनि गंसे खंसा लेन्स होननानै बुङो सार बेनि उनाव 2 नाम्बाराव दङ जे 5 सेन्टिमिटार फोकास जानथायनि गंसे खंसा लेन्स होननानै बुंदो 3 नाम्बाराव दङ 50 सेन्टिमिटार फोकास जानथायनि गंसे खरलेब लेन्स आरो 4 नाम्बाराव दङ 5 सेन्टिमिटार फोकास जानथायनि गंसे खरलेब लेन्स सर आन्सारा सलते बेवहाय नुनायाव एकदम एखेफ्राम दा बबे मोनसे कारेक्ट जागोन सर इयो 2 नाम्बारा जितु 5 सेन्टिमिटार फोकास जानथायनि खंसा लेन्सआ ताब्ला सर बेयाव सिङाव जोंना 4 नाम्बारावबो दङ 5 सेन्टिमिटार फोकास जानथायनि गंसे खरलेब लेन्स आसा खरलेबा मानो जायासै सर इयो खरलेबा इयाव बुंनो थाङोब्ला दा तारमाने इयाव फोकास जितु मैग्निफिकेशन फोकास जानथाया जुदि जोबोद खम जाब्लासो मा जायो इ मैग्निफिकेशना
गेदेर जानो हागौ आच्छा इयाव जाया आसलते आच्छा इखिनि बाथ्राया माने फकास जानथाया खम जायोब्ला मैग्निफिकेशन गेदेरथिया गेदेर जायो बेखायनो रोखा जायो माने गोलाव बा जाया फकास जानथाया जुदि गोलाव जायोब्ला बारा गोलाव जाबा जेरै 1 नाम्बारा 50 सेन्टिमिटार 50 सेन्टिमिटार 50 सेन्टिमिटार 5 सेन्टिमिटार आरो 50 सेन्टिमिटार माने गोबां फाराग दं गतिके 5 सेन्टिमिटार फकास जानथाया जिहेतु जोबोद खम इनो गेदेरथियानि बारा जायो अब्ला फरायसा लोगो नोंथांमोना निश्चय बुजि मोनबाय जे जि नाम्बारनि कुइसननि जितु आन्सारा 2 नाम्बारा मानो जायो सार बिथाङा जोंनो होबाय दानिया जोङो नेक्स्ट कुइसनाव थांनो नागिरदों नेक्स्ट कुइसना जाबाय जोंनिया 8 नाम्बार कुइसनखौ लानो नागिरदों 8 नाम्बाराव दङ जोंनिया सारनि थाखाय फरायना मेगननि मा अंगनि जाथायनि थाखाय मेगननि लेन्सनि फकास जानथायनि सोलायनाय जायो ना अपसन नाम्बार 1 आव दङ सार बे दङ पिउपिल दङ आरो 2 नाम्बाराव दङ रेटिना दङ 3 नाम्बाराव दङ सिलियारि गेहेन दङ आरो 4 नाम्बाराव दङ इरिस दङ सार बबे मोनसे कारेक्ट जागोन सार बेयाव इखो डाइरेक्ट सिलियारि गेहेन होनना बुंनाया जागोन मानो होनबा इयो जोंनि फकाल लेन्थखौ मा खालामो खम बेसि खालामो बेखायनो बि एन्सारा बेनो आच्छा अब्ला फरायसा लोगो नोंथांमोना निश्चय बुजिबाय जोंनिया 8 नाम्बारनि जितु आन्सारा मा जायो बे सिलियारि गेहेन जायो दानिया आङो डाइरेक्ट आइ नाम्बार कुइसनाव थांनो सानदों आइ नाम्बार कुइसन सारनि थाखाय आं फरायना होदों गाहायनि माबे राशिया मोब्लिब सोंखन्थायनि मोब्लिब गोहोखौ दिन्थिया माने मोब्लिब गोहोखौ दिन्थिया तो 1 नाम्बाराव दङ कैपिटल I कैपिटल R स्क्वायर दङ 2 नाम्बाराव दङ I स्क्वायर माने कैपिटल I स्क्वायर R दङ 3 नाम्बाराव दङ कैपिटल V स्क्वायर अपन R बा बाय R आरो 4 नाम्बाराव दङ कैपिटल V आरो इनटु कैपिटल I सार बबे मोनसे कारेक्ट जागोन बायदिब्ला जिहेतु थारमाने थार नङा इखौ सोंदों बेवहाय 1 नाम्बारानो जागोन आच्छा 1 नाम्बारा कारण जों इनि जाहोनखौ मिथिगौ मा बाखि जिहेतु मोनथाम बुंदों इ मोनथामा कारेक्टआनो एन्सारा इ जुदि VI स्क्वायर जायोमोनबा होमबा इबो कारेक्ट जागौमोन किन्तु इयाव IV स्क्वायर होननाय दंना नङा होमबा I R स्क्वायर I R स्क्वायर होननाय दङ होमबा इयो इनकारेक्ट थामहिनबा बे आसलते सार मोनसे फर्मुला आरो ना दङ P = VI इनिफ्राय जोङो गासैखौबो दिहुनजोबनो हायो आच्छा अब्ला निश्चय बुजि मोनबाय नोंथांमोना बे 8 नाम्बारनि कुइसननि आन्सारा मानो 1 नाम्बारा जायो नोंथांमोना निश्चय बुजि मोनबाय दा जोङो जोबथा कुइसनाव थांनो सानदों जोबथा कुइसनाव आं मा दङ सारनि थाखाय आं फरायनानै होनो नागिरदों सार जोबथा कुइसन जायखौ जों जे नाम्बार कुइसन दङ बेवहाय मा दङ आं फरायना होदों गाहायाव मख'नाय माबे मोनसेया जामु जिनज्रि दायो तो बेवहाय 1 नाम्बाराव दङ गांसो कमा ना आरो बोरमा दङ 2 नाम्बाराव दङ सार बोरमा मोसौ आरो मैदेर दङ बेनि उनाव 3 नाम्बाराव दङ सार गांसो बोरमा आरो मानसि दङ आरो बेनि उनाव 4 नाम्बाराव दङ गांसो गम आरो थाइजौ दङ सार बे बबे मोनसे कारेक्ट जागोन बियो जितु गांसो बोरमा आरो मानसि दङ कारण इ सेन सिस्टेमाव दङ बियो सेन जिनजि दाथायाव दङ मानो होनबा गांसोखौ बोरमाया जायो बोरमाखौ आरो मानसिया जायो गतिके मोनसेनि लोगोआव मोनसे मा दङ बियो कानेक्ट जाना दङ बेनो जिनजि दाथाय दायो माने सार अब्ला गिबिया जितु जाय जादों गिबियाव गांसो ना आरो बोरमा दङ अब्ला सार बे मानो जायासै आसलते नायाथ' गांसो खायफा नाया जायो देसुन गांसो जाबाबो मा जाया बोरमायाथ' ना जाया बोरमाया ना जाया थामहिनबा माने मोनसेया मोनसेखौ जानाया थारमाने बे कानेक्टेड जिनजि जाथाय तब्ला फरायसा लोगो नोंथांमोना निश्चय बुजिबाय जोंनि बे जोबथा कुइसन जे नाम्बारनि आन्सारा मा जायो बेयो 3 नाम्बारा जायो होननानै सारा बुंबाय दानिया जों जोबथा कुइसन जोंना कुइसना जोबनानै थांबाय सार बिथांनिफ्राय जों मोननैसो सोंथि जोङो फिननाय नागिरबावगोन देग्लायनि जितु HSLC नि जितु साइन्सनि कुइसन पेपारखौ जों जुदि थांनाय बारबा बेनि आगोलनि कुइसन पेपारजों जुदि रुजुयोब्ला सार देग्लायनिया बोरै जादों सहज जादों बा थान जादों मा रोखोमनि जादों सारनिफ्राय जों मोनथिनो नागिरबाय जिहेतु आंबो नायदों गतिके इबारनि जितु 2020 मायथाइनि कुइसन पेपारा आं साननायाव किन्तु जोबोद सहजानो जादों लोगोसे मा जादों बेवहाय अपसन अरा मतामति प्राय दंजोबानो गतिके गुबुन थानाय चान्स दङ बेखायनो सहज बा गोरलै जादों होननानै सानो आरो अब्ला सार देग्लायनि कुइसन पेपार देग्लायनि 2020 मायथाइनि जितु कुइसन पेपार बेनि सायाव मोनसे सोंथिखौ नोंथांनियाव जोबथा सोंथि सोंनो नागिरदों
दे सार जोंनिया साइन्सआव जेब्ला कुइसनखौ सेटिं खालामनाय जायो अब्ला आन्डारस्टेन्डिं एप्लिकेशन स्किल्स बा बेबायदिनो बेफोरनि सायाव माने बिथा खालामना कुइसनखौ सोंनाय जायो तब्ला बेनि बागै नोंथाङा बुंनो हागोन नामा सार देग्लाय आसलते आन्डारस्टेन्डिं बा एप्लिकेशन बा नलेजनिफ्राय माबायदि कुइसन फैदों पार्सेन्ट हिसाबै दा कुइसन पेपारखौ आंबो दा आन्डारस्टेन्डिं एप्लिकेशन बा नलेज बेसेबां फैदों आंबो सानना नायाखै 1 मार्कनि दङ तथापि इयाव मा होनना बुंजायो इ बुस्थुआ अलप तारमाने बुंनो थाङोब्ला एसे क्रिटिकेल आरो गोब्राब आरो तथापि कुइसन पेपाराव आं जितु कुइसन पेपारनि डिजाइन जितु एक्सपार्टफोरा जेरै बर्डआनो बानायखादों बेवहाय आन्डारस्टेन्डिंआव माबा हमखानाय थायो 28 मार्क थायो आरो आन्डारस्टेन्डिंआव थायो 36 बेनिफ्राय एप्लिकेशनाव 8 स्किलाव 8 टोटेल 80 दा माबाया डिजाइन बानायनाया आगोलनिनो दा गोदानै तारमाने जिहेतु साइन्सआव 90 दा आरो ओरैनो इन्टारनेल एसेसमेन्टआव 10 खिन्थु आगोलनि 80 हिसाबै दङ हिसाबै मा होनना बुंदों नलेजाव 25% थायो 35% थायो आन्डारस्टेन्डिंआव 45% थायो आरो एप्लिकेशन आरो स्किलाव 10% थायो गासै लोगो नांनानै 100% जायो इयाव तारमाने भेरि सर्ट एन्सार 1 मार्कनि थायो सर्ट एन्सार इयाव मोननै टाइपनि थायो 1 निबो थायो 2 निबो थायो आरो लं एन्सार मोनसे थायो आरो 5 मार्कनि लं एन्सार तो बेबायदिहाय कुइसनखौ सेटिं खालामनाय जायो आरो अब्ला जोबनाय फारसे फैबाय जों बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव सार बिथां जितेन्द्र नाथ बर' बिथाङा जोंनि स्टुडिय'आव फैनानै देग्लायनि 2020 मायथाइनि जितु HSLC आनजादाव जितु साइन्सनि जितु कुइसन पेपार बेनि सायाव सावरायनायाव जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय जोङो साबायखर जासिबाय जों बिथांखौ उनावहाय जोङो बेबायदिनो जों साइन्स आयदानि सायाव जों सावरायनो थाखाय लेंबाय थागोन बिथाङाबो फैगोन होननानै जों आसा थिबाय आरो लोगोसे बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोना जों थानायनि थाखाय जोङो साबायखर जासिबाय आरो जोबथारनायाव जों सार बिथांखौ एगेन जों साबायखर जासिनानै दिनैनि जोङो बे सुंद' मोगा-मोगि आयदाखौ एसेबां फोजोबनाय जाबाय सार गोजोन्थों